गिबि गिबियावनो आङो जोंनि खौरां रादाबखौ, जोंनि नैबे होसिख्रावनायखौ दिनै हाग्रामा सरकारनि क'क्राझारसिम दैथायनायाव मदद होनायखाय आं साबायखर बावहरबाय। दिनै एसेबां मुख्लंफोरा नैबे लांगोनायाव भेरगावनि साब डिभिजननि लांगोनायाव जिरायनो गोनां गोनांथियानो जाबाय, थांनाय बिटिसि सरकारा आजि 15 बोसोर जाबोबाय सरकार दानाया, दिनैहालासिम मुख्लंफोरनि जेबो आसाखौनो दिनैहालासिम सुफुंनो हायाखै। मानो होनब्ला बे बड'लेण्ड दादाब बड'लेण्ड दाबिनायाव बेसेबां सोरनिबा बिफा थैदों, सोरनिबा बिदा थैदों, सोरनिबा फिसाज्ला गोमा जादों, बेफोरनि सनमानखौ दिनैहालासिम जोंनो बावहराखै। दिनै आसाम सरकार आरो बिटिसि सरकारा जोंनि मुख्लं न'खरनो 5 लाख करि जि अनसुंथाइ होनाय अर्डार होदों, बेखौ आधाया मोनबाय आरो बाखिखिनानो दासिमबो होनाय जायाखै। बेखायनो आङो थाबैनो नैबे जायगानिफ्राय बिटिसि सरकारखौ हांख्रायहरदों दे नैबे आइ आफा बिमा बिफा थैलांनायनि अनसुंथाइखौ थाबैनो जोंनो मुख्लायना होनांगौ, नङाब्ला जों बेनिफ्राय होस्रिखावना बुंहरदों, बेनिख्रुइबो आरो जों गोरासिन गोरा जोङो होस्रिखावनाय लागोन। लोगोसेनो जोंनि नैबे मुख्लं न'खरफोरखौ जायखिजाया पेन्सन नङाबा मोनसे मोनसे साख्रि होनायनि रादाय लानांगौ। मानो होनब्ला फैगौ बिसायख'थि फैगासिनो दं। जुदि जोंनि मोनथायखौ जुदि थारैनो सुफुङाब्ला जों फैगोन इलेकसनाव सासेबो मानसिखौ जों भट होनो होआ। बेनि थाखायनो जों गुरै खावलायहरदों, आजि 85निफ्राय दावहा सोलिबाय थानायाव बेसेबां गाग्रुबजाबाय, खुख्लुबजाबाय, जोंनि मुख्लंफोरा दिनै आला आसेनि जाना दङ। जोंखौ मानो बेबायदि लामायाव लाबोनांगौ? दिनै होसिख्रावनो मानो गोनां जादों? बेखौ जुदि आगोलावनो नोंसोर सुफुंनायबा जों बिदि होसिख्रावनो गोनां जानाय नङामोन। बेयो जोंनि जोबोद लाजिथावना बाथ्रा। जोंनि मुख्लंफोरखौ दासिमबो नोंसोर जेबो सनमान होआखै। गावसोरो गादियाव जिरायना दं, दामि दामि गारि लानानै गिदिंगासिनो दं। जोंनो दिनै मा होदों सरकारा? दिनै मा होदों जोंनो? जेबोखौनो होआखै। जों लासिं सिं मोनो दिनै मुख्लं जानानै। मानो मुख्लं जानो गोनां जाखो जों बर' हारिनि थाखाय? दिनै मानो लासिं सिं जानांखो जोङो? गामिथिं थांबा बुङो जोंखौ, नोंसोरनि मुख्लङा मा मोनखो? दिनै मा नोंसोर राजनिति गेलेनानै दिनै बेसेबां गोदोर गोदोर जालांबाय, दामि दामि गारि गाखोबाय। दिनै जों मा साइकेल बोरायाबो गाखिनो खम गैया। बेनि थाखायनो आं गुरै होसिख्रावना बुंहरदों, नैनिफ्राय क'क्राझारसिम मानगोनां चिफ हाग्रामा महिलारि सार, नोंथाङा जेरै गादि जिरायनो लुबैदोंब्ला जोंनि होसिख्रावनायखौ थाबैनो जाफुंहोनांगोन, नङाब्ला नोंथांखौ फैगौ गारियाव जों जिरायनो होनाय जानाय नङा।